हाग्रामा दालाङाव सेथि खेब आइ रिभार मागो दमासि फोरबो खुंफुंदों। दैजिंनि फोरबोनि उनाव आइ दैमानि रुगुङाव फिन सेथि खेब मागो दमासि फोरबो खुंफुंदों। चिरांनि मुंदांखा थावनि हाग्रामा दालाङाव सेथि खेब आइ रिभार मागो दमासि फोरबो खुंफुंदों। बे फोरबोआ दिनैनिफ्राय जागायनानै बोहैथि दाननि 28 खालारसिम खुंफुंजागोन। खुंफुंजानाय बे फोरबोआव बायदि हारिमु, देंखो दिन्थिफुंनाय लोगोसे बायदि जानाय लोंनाय, गेलेनाय बादायलायनायजों बुंफबगोन। दिनैनि जागायजेननाय फोरबोखौनो इएम रेवरेवा नार्जिहारि, एमएलए अजय कुमार रय आरो एमसिएलए प्रभात बसुमतारी बिथांमोना जयै बेखेवनानै होयो। बेजोंनो लोगोसे आइ रिभार मागो दमासि आफादनि आफादगिरिया गासै रायजो राजाफोरखौ दिनैनिफ्राय बयबो सुबुंफ्रा खुंफुंजानाय बे फोरबोआव बेरायफैनो हासिगोन होननानै फोरमायो। फोरबोखौनो बेखेवना होनानै इएम रेवरेवा नार्जिहारि आरो एमएलए अजय कुमार रय बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो मिथिना ला। जों जोबोद मोजां मोनदों बे जायगायाव जोंनि बिजेपिनि मोनथाम मण्डल कमिटिनि दैदेनगिरिफ्रा बे फेस्टिभेल खुंनो आखायाव लादों। बेनि गाहाय ओंथियानो जाहैबाय दैमा। जोंनि बर'फ्रा दैमाखौ बिमा हिसाबै मोजां मोनो आरो बे दैनि गेजेरजोंनो खेथि बाथि खालामनानै थांनानै थादों। ओंखायनो दिनैहाय बेवहाय बे दैमा बिमाखौ मान होनायजों लोगोसे बे जायगायाव मोनसे दमासि फोरबोखौ जिहेतु जों फालिबाय थायो, बे फालिनायजों लोगोसेनो जोङो जोंनि बे दैमा बिमाखौ फुजिनायजों लोगोसे जोंनि बर' हारिनि आरो खाथि खाला गासिबो थानाय मानसिफोरनि कला कृष्टि बायदिखौ दिन्थिनो थाखाय बै आखायाव लादों। बेहाय बर'नि दानाय लुनायखौ एसे एनै डिसप्ले खालामगोन, संनाय खावनायखौ डिसप्ले खालामगोन, मोसानाय कला कृष्टि गासिबो जाजोबगोन। बिदिनो बायदि रोखोमै बेहाय जिनिसखौ बेहाय दिन्थिफुंनाय जागोन आरो बेहाय आसा खालामदों गोबां मानसियानो बाहागो लाफैगोन आरो बेनि गेजेरजों जोंनि बे थांनाय समाव बेहाय दैजिं फेस्टिभेल हिसाबै फालिनाय जायोमोन। जिहेतु माखासे असुबिदा थानायनि थाखाय बेखौ खालामनो हानाय जायाखै। दा बेखौ कन्टिनिउ खालामनो थाखाय दस्रा नामै बेखौ खालामनो हानाय जादों आरो बेहाय माइहुं फेस्टिभेल बेखौ खालामनाय जादों, मागो फेस्टिभेल। आरो बेहाय दिनैहाय जोंजों दंफायो, जों बे गेटखौ बेखेवबाय आरो दाहायनिफ्राय जागायगोन। मथा मथि 10-12 दिनसो हयथ' जागोन। बेहाय जोङो आसा खालामदों गोबां मानसिया बाहागो लागोन आरो जों बेहाय आंजों लोगोसेथ' जोंनिनो मानगोनां बे समस्तिनि एमएलए अजय कुमार राय आरो जोंनि बे समस्तिनि एमसिएलए प्रभात बसुमतारी दं आरो जोंनि पार्टिनि गासिबो दं। आसा खालामदों बे फेस्टिभेलनि गेजेरजों रंजादों मानसिफ्रा, रंजानायजों लोगोसे जाहाथे खुनु इनडिसिप्लिन जाया, डिसिप्लिन भाबै जाहाथे जों खालामलांनो हायो। जोंनि गेजेराव गोजोननाय खौसेथिखौ जों लाबोनो हायो। दिनै जोंनि गेजेराव खौसे फैबाय आरो सान्थि फैबाय। बे सान्थिनि गेजेराव जोङो गावबागाव हारि माहारिनि राव हारिमु बायदिसिनाखौ दिन्थिनायजों लोगोसे जोंनि गेजेराव खौसेथि थानानै जों जौगाखांनाय हाबा मावनो हायो, जों बेखौ लुबैदों। दिनै मानसिफ्रा बयबो माइ हाबाय, माइ हानाया जोब्बाय, माइ थिखांबाय, एसे रिलेक्स एसे रंजानो लुबैनानै बयबो जेनेबा दमासि जाबाय। बे जानायजों लोगोसेनो जाहाथे जों बयबो खौसेयैनो गाव गावनि मोजां मोनलायनाय अनलायनायखौ फिलिंसफोरखौ जों दिन्थिलायनो हायो। बे फोरबोनि गेजेरजों बेखौ खालामनो नाजानायखौ आं बिथांमोनखौ धन्यबाद होयो, जाय बिथांमोनखौ अर्गानाइज खालामदों। गभर्नमेन्टनिफ्राय माबायदि हेफाजाब होगोन सार? गिबि खेब हिसाबै गभर्नमेन्ट हयथ' निस्सय जेबो होनो हाथ'वाखै। निस्सय खालमासिफोरनिफ्राय साबसिन हामसिन जागोन। जितु बेवहाय बाजेट थागोन, बायदिसिना थागोन, ओंखायनो साबसिन जागोन जों आसा खालामदों। আচলতে আমাৰ বিজেপিৰ মণ্ডল কমিটিৰ উদ্যোগত আমাৰ আই নদীৰ পাৰত যি মাঘ বিহু উপলক্ষে আৰু দুমাচি উপলক্ষে যি ফেষ্টিভেল তেওঁলোকে পাতিছে, নিশ্চয়কৈ আমাৰ কাৰণে এটা আনন্দৰ বিষয়। আমাৰ কলা সংস্কৃতি ধৰি ৰখাৰ কাৰণে তেওঁলোকে সেই চেষ্টাটো চলাইছে। আমি চাইছোঁ আমাৰ লগতো এটা আলোচনা তেওঁলোকে কৰিছে। আমাৰ এমচিএলএ আছে, আমাৰ ইএম ডাঙৰীয়া আছে, মই নিজেও আছোঁ আৰু আমাৰ পৰিচালনা সমিতিৰ সভাপতি পাতিছে আমাৰ সতীশ বসুমতাৰী ডাঙৰীয়াক। এটা ধুনীয়া পৰিৱেশ তেওঁলোকে গঢ়ি তোলাৰ চেষ্টা কৰিছে আৰু বিশেষকৈ ইমান দিনে এই অঞ্চলত এটা ফেষ্টিভেল হৈ গৈছিলে আৰু আজি 2টা বছৰ সেই ফেষ্টিভেল হ'ব পৰা নাই। কিন্তু নিজৰ কলা সংস্কৃতি বচাই ৰখাৰ দায়িত্ব আমাৰ এই অঞ্চলৰ ৰাইজৰ হয়। আমি যিসকলে সামাজিকভাৱে দায়বদ্ধতা আছে বা যিসকল ব্যক্তি সমাজক নেতৃত্ব দিয়ে, সেইসকল ব্যক্তিয়ে এই দায়িত্ব পালন কৰি আছে আৰু কৰিবই। কাৰণ নিজৰ কলা সংস্কৃতি, নিজৰ ভাষাক যদি নিজেই আগবঢ়াই নলয়, তেতিয়াহ'লে
এদিন এনেকৈয়ে হয়তো আমাৰ কলা সংস্কৃতি শেষ হৈ যাব সেইকাৰণে এই আজি যিটো ব্যৱস্থা কৰিছে এই পৰিচালনা সমিতিয়ে বিশেষকৈ মই তেওঁলোকক ধন্যবাদ দিব লাগিব তেওঁলোকে ইমান ধুনীয়া এটা পৰিৱেশ গঢ়ি তুলিছে মানুহ আমি দুমাচি বুলি ক'লে বা আমি মাঘ বিহু ক'লে আমাৰ গোটেই অসম জোৰাতে এটা আলোড়ন আছে তাৰপিছতো এনেকৈ ফেষ্টিভেল যেতিয়া হ'ব তেতিয়া নিশ্চয়কৈ আমাৰ অসমৰ বাহিৰতো আমাৰ বড়োলেণ্ডৰ বাহিৰতো বিভিন্ন ষ্টেট বা গোটেই ভাৰতবৰ্ষ যদি এটা এই জাতিটো বা এই সমাজৰ এটা আলোচনা পৰ্যালোচনা হ'ব তেতিয়াহ'লেহে আমি আগবাঢ়িব পাৰিম তো মই আশা ৰাখিছোঁ যে সকলোৱে মিলি একেলগে সহযোগিতাৰে এই ফেষ্টিভেল এটা ধুনীয়াকৈ যাতে পাতিব পাৰে সেই আশা মই ৰাখিছোঁ ধন্যবাদ गिबि खेब माइहुं आइरिभार मागो दमासि फोरबो 2023 मायथाइ दिनैनिफ्राय जागायजेननाय बे हाबाफारियाव जिजा थिखानाय हाबाफारि दं दिनैनि थाखाय दिनै जोंहा प्रथमाव जोंहा जोंनि बे सेलेब्रेसन कमिटिनि जा फ्लेग हइस्ट जाखांबाय बिनि उनाव जोङो धोरोम बिथिङाव जोंनि बर'फोरनि गुदि धोरोमा बाथौ धोरोम बे हिसाबै जोङो बाथौ धोरोमनि मोनसे बाथौसालि जों गायसनबाय आरो बेखौ जों बेखेवबायबो इसोरनि मुङै आरो जोंनि बे सेलेब्रेसना जाहाथे जों जि सानसिम जों फालिनो मोनगोन बेसिमाव जोंनि बाथौ सोरजिगिरि आफा गुरु जिउमाया जोंखौ बे हाबाफारियाव मोजाङै मदद होगोन एबा सान्थियै जों बे फोरबोखौ खुंफुंनो हागोन बेनि थाखाय जों आफा बोराइ बाथौनाव जोङो आर'जबो गाबखांबाय आरो बेनि उनाव दासो एसे सिगां जोंहा आलासिफोर सफैनाया एसे लेट जानाय हिसाबै जोङो लेटलियैबाबो जोंनि मेइन जोंहा गेट एन्ट्रि गेट जोंहा बे गेटखौ दासो सिगाङाव जोङो रिबन हास'नानै जोङो बेखेवखांबाय जोंनि मानाव गेदेर EM बिटिआरनि EM मुस्रि रेवरेवा नार्जिहारि बिथांखौ लानानै आरो लोगोसे जा बिजिनिनि MLA मुस्रि अजय कुमार राय बिथांनि नुजाथिनायाव जों जयैनो सेलेब्रेसन कमिटि आरो EM आरो MLA जों जयैनो आरो जा MCLA दङ सुबाइजार समस्तिनि प्रभात बसुमतारी बिथांखौ जों लोगोसे जों दिनै रिबन काटिं खालामखांबाय आरो जोङो एसे उनाव जा नैबे मेइन आलासि बेखौ जों बेखेवथ'वाखै आलासिया दा 12:00 सफैगोन बेखौ जों खालामगोन दा जोंनि मानसिफोरनि गेदारिङा दासो जाहांदों आरो दिनै जागायजेननाय हिसाबैथ' जोंहा एसे सेरेंगा जागोन खिन्थु बे फैबाय थानाय बे जेनाखि दिनाव जोंनि हाबाफारिया गोबां रायजो राजाफ्रा फैगोन हेफाजाब होफैगोन बेखौ जों मिजिंथिदों माब्ला मा प्रग्राम जागोन दा दिनैहाय जोंहा बे प्रथमाव बे बेखेवनाय हाबाफारिया जाजोब्बाय बा जालांबाय थागोन जा एक्सपो दं ओरै मिना बाजार दं सार्कास ओमफ्राय ओरै स्टल थाबाय बेखौ जों एसे उनाव बेखेवगोन दा जों मोनानि बेलायाव हारिमु जोंहा दिन्थिफुंनाय दं बेवहाय मेथाइ खनफैगोन जा जोंनि सासे रिनाउन्स सिंगार जोंनि बर'निनो मुस्रि नयन नार्जारि बिथां फैगोन बेजों लोगोसे सासे जा आं नामखौ गोसोआव थायाखिसै सासे जा सिंगार बा मोसाखावरि सासे जा आइजो फैगोन बिथां फैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे ट्रेडिसनेल कालचार मोसानाय गोबां बर'फोरनि राभा गार' बा नेपालि आदिबासि बिनि जा मोसानाय बे दा जोंहा स्टेजआ दाबो कमप्लिट जायाखै स्टेजआ कमप्लिट जानायनि उनाव बे मोसानायनि जों हाबाफारिखौ जों लागोन रायजो राजाखौ फैनो थाखाय ओमफ्राय नंगौ रायजो राजाखौ जों खावलायनाया बेनो खारन नैबेहाय बे फेस्टिभेला जाहैबाय जोंहा जोंनि राव हारि माहारि जे बर'नि अनगायै गोबां जाथि माहारिफोर थाबाय मुस्लिम नेपालि बाङालि राजबंसि आदिबासि बिहारि बा हिन्दीबासि बा बर'फोर बिसिबां बाहाय दङ बेवहाय जोंनि रायजो राजाफ्रा निस्सय बे फेस्टिभेलाव फैगोन हेफाजाब होगोन आरो जोंनि बे फेस्टिभेलनि जे जों लाहार फाहार खालामदों बेखौ समायना खालामफैगोन बायलाय फानलाय बुस्थुफोर बाय ट्रेडिसनेल बुस्थु मोनगोन बा आदुनि माखासे जिनिसखौ मोनगोन फिथाइ सामथाइ आरो जोंनि बर'फोरनि फिथा सौराइ बायदिसिना सिथाव गोबां बिदिनो बायनानै मोनजागोन दा बिनि थाखाय आं रायजो राजाखौ खावलायगोन सारा दिनैनिफ्राय जागायनानै माब्लासिम जागोन दिनैनिफ्राय जागायनानै जोङो दा पारमिसन हिसाबै जोंनो दा 26 जानुवारि थानायाव गेजेराव 25-26खौ दोनथ'नो थिनदों जोंनिया दिनैनिफ्राय लानानै जों 24 जों जानुवारिसिम खुंगोन आरो बिनि उनाव 26नि उनाव हयथ' जों आरो सानथामजों रिजुम प्रग्राम जों लाफिननो नागिरदों बेखौ जों रायज्लायगासिनो दं अलरेडि
जोङो जायहा बेखौ पारमिसन होगोन बिथांखौबो जों मैया एसे इंगित होबोदों हिसाबै जों निस्सय जोङो जेरै टारगेट जोंनि 11 साननि थाखाय जों जितु टारगेट लादों बे टारगेटआ हयथ' जाफुंसारगोन होननानै जों मिजिंथिदों। बे हाबाफारिखौ खुंनायाव माहारिया मा उन्नति जागोन? बे हाबाफारिखौ खुंनायाव जोंहा बे जोंनि गोदोनि बर'फोरनि बा गोबां जाथि माहारिफोरनि जि अरिजिनेल जि कालसारफोर बेफोर जिनिसा गोमालांनो हमबाय दा बेफोरखौ खुंफुंनो दिन्थिनोबा जोंहा बे फेस्टिभेलनि गेजेरजोंसो जों गासैबो दिन्थिफुंनो थाखाय जोङो खाबुखौ मोनो दा बिदि खुङाब्ला जों गावबागाव हारिया गावबागाव बिदिनो माखासे जिनिसजों गोमालांनो नागिरदों ओंखायनो बे फेस्टिभेला जोबोद गोनां खौसेथि आरो खारन जोंहा बिटिआरआव गोजोन थासारि फैबाय बे हिसाबै गोबां जोंनि हारि माहारिया फैनानै गाव गावनि जेनाखि हारिमुफोरखौ बा गाव गावनि जेनेखा माबाफोर मा होनो कालसारफोर बेखौ दिन्थिफुंगोन आरो बे हिसाबै जोंहा निस्सय जोंनि माखासे बे सिंगारफ्रा जा नेसनेल सिंगार बायदिसिना गोबां माबाफोर थाबाय जोंनि बर'फोरनि जोंनि गुबुन गुबुन ओनसोलनि गुबुन हारिफोरनि सिंगारफोर बिथांमोना बेबायदि स्टेजाव फैनानै जुदि खनफैनो मोनोब्ला जोंनि निस्सय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो बेफोरखौ थुलुंगाखांगोन आरो बेखौ सोलोंनानै माखासे गावबो पार्सनेल मोनसे पारफरमेन्सखौ लानो हागोन बेखिनि चान्सखौ जों होलांगोन आरो बिदि खालामब्लासो जोंनि लाइमोनफ्रा बेबायदि मोजां माबायाव बाहागो लानो हाहैगोन बेखिनि। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।